गोसोखौ सान्थि मोनाखै आं। आसोलै बे गन्थंआव थै गनाया मायबा बेमार गिदिर नामा? गन्थंनिफ्राय थै गनाया मायबा बेमार गिदिर मायबा जायो नामा बेफोरो बेबायदि जाबा? आं दा मोनथियाबो सोरनाव सोंनां। आबैया मोनथिगौनो मायबा बेफोरबायदि मायबा गन्थंनिफ्राय थै गनाया मायबा गिदिर बेमार नामा ओरैनो नर्मेलसो ना सोंब्लाथाय मायबा सानगोन बिसोरो? बेबायदिथ' आंना जेबो बेमारबो मोनाखै माथो आं देहाखौलाय आगोलनिफ्रायबो जेबो जायाखै। खर'बो गिदिङा, मेंनायबो मोना, दुरबलबो मोना। मानो गखौबा गन्थंनिफ्राय थैया? ने ओरैनोसो गदों। ने गुथालजों रायज्लायनाया हामगोन। नाथाय दा मा होननानै बुंनो आरो दा बे खोथाखौ? दा आरो हस्पिटाल थांनाय मानाय जुदि मायबा ओंखारो जुदि आं दा खिन्थायो आंना थै गदों होननानै आंखौथ' हस्पिटालाव लांगोन। जुदि मायबा ओंखारो नाङा फाङा गाज्रि बुस्थु, जुदि मायबा बेमारसो ओंखारो मा जागोन? इसिबां खुसियै हाबा खुंनो नागिरदों, कर्ट मेरेजआ साननैल'सै। बेबायदि जुदि हस्पिटालाव थांनांगौ जायो मा जागोन दे? खिन्थाया दे, एसेबो बेमार नङा बियो, बेबायदि जाखायो खोमा। एबार आं जेबो खिन्थाथ'ला रावनोबो, मानोना फार्स्ट टाइमसो बेबायदि जादों नालाय गदों थैया। खिसानि ओरैनोबो गनो हानाय ना, मा थिग जेबो बेमार गैयाबो जानो हानाय। बेखौनो खिन्थानानै आरो बयनोबो टेनसन होनाय बायदि जागोन। हाबायाबो फैगासिनो, समानो गैथारला। खिन्थालां रावनोबो, उनाव लागै आरो माब्लाबा जाबाबा खिन्थासिगोन। बे खेबाव खिन्थालां। आब' जों दसे मोनसे बुस्थु बायनोनो बावगारदों दै। आब' औ राजा, मा? आब' मोनसे बुस्थु बायनो बावगारदों दसेलै। आंनि जामिति बक्सआ, बेखौ दसे बायाखैलै आब'। बावगारदों नामा राजा? बायगोन दे उनावसो, आंनो दोनै नांगौमोन। दोनै नांगौमोन? जागोन दे, बायगोन दे। बेनिफ्राय आब', आंथ' गाबोननिफ्राय स्कुलाव थांसिगोन दे। बेनिफ्राय नोंनि हाबायाव आं स्कुलाव थांनांगोन ना थांनाङा आब'? नोंनि हाबायाव माथो मानसिफोरबो फैसिगोननो, फुरिखौ लाहोगोन। आं होमबा स्कुलाव थाङा दे ना इखालि, नोंनि हाबा खालि? थांनांगोन ना थांनाङा स्कुलाव नोंनि हाबा खालि? औ राजा, जागोन दे, थाङाबाबो। मालै बेटा, माथो खाना जागोनलै हाबायाव? जाहोआ होननाया? है नारखो, खाना नङा। खाना माने ओरैनोसोब्रा, ओरैनो साहा पुरि गला बेखौसो जाहोनो नागिरदों। फुरि? हारसानि हाबा नामा? थैजाबा मा हारसा जालाबायनो बिलाय। ओरैनो आरो ओंखामखौबो होद्रायनाय जायासै नालाय, बेनिखाय फुरिखौनो एसे होसिगोन आरो। सावनायालायथ' सोरथ' सावगोन बर'नि हाबाफोरावलाय फुरि? आंसो रोंगौ फुरि सावनो। नों सावनो रोंगौ फुरिखौ मोजाङै? औ, बेखौ बुंनांगौ। फरमुला दङ, फरमुला। फुरि सावनायाबो रोंगौ आं, मोजाङैनो रोंखागौ। रावबो रोङा जों गामियाव बेबायदि। साहा दखाननि मानसियाबोसो रोंबावा आं जेसेबां रोंगौ। होमब्लालाय नारखो, जोंहानिखौबो नोंनो सावदो, फुरिखौ नों मोजाङै रोंगौबालाय सावनो। सावनोथ' हायो, हारसिं एसे माबा जायो आरो। हेल्प खालायगोनब्रा आंलाय माथो। आरोलाय मानसिफोरालाय माथो, न' मानसि दंखायो, आरो सोरबा बेबायदिनो फैगोन ना। नों खालि सावल'ब्रा। जागोन दे होमब्लालाय। मानसिफोरालाय बेसेसो जागोन? गामिनि खिनियानो। सबजि मायबा बेबायदिबो होगोन नामा? गैया, सबजिनि आइटेम गैया, खालि फुरि गल्ला सा, बेनो। गल्ला रोसि लांसिगोन एसे बुरजायै, गल्ला रोसि जानो हानाय बायदि फुरिखौ। औ, जायो बिदिब्लाबो। आरो नङाब्ला नर्मेल मटर आलु सबजिबो होजायो नों होनोबालाय। औ, होजायो होनायालाय। बेनिफ्राय नों बिखालि आरो थांनो हाया, मायबा हाया बेबायदि बाहाना खालायनाङा। कर्ट मेरेज खालि नोंखौ लिंखादों आं, सिगाङावनो बुंखाबाय। जागोनब्रा, थांगोन। कर्ट मेरेजसो, दसेनो जागोन आरो। औ। ओमफ्राय सिन्दुरबो होगोन नामा बिखालिनो? होब्ला होजायो। आइमोना होना दोनजायो होननानै बुंदों माथो, होबा होसिगोन। औ, होजायो। कर्ट मेरेज माने मा आरो? कर्ट मेरेजनिफ्राय गिदिर हाबा गैला आरो। बेयावनो नांथाखाबाय मानसिया। सिन्दुरनिख्रुइ बांसिनसो माबा बिफोरो, खारहासिनसो। कर्ट मेरेज जाबा आरो नों नांथाखाबायसो, नों जेरावबो थांनो हाला। मा होनदों नोङो लान्थि? मैयानि एसेबां मोजां सानसेखौबो नोङो आखाइनिफ्राय ओरैनो एंगारहरबाय। मैयाबो नोङो थोबसेबो बिस होनो हायासै। जायगायाव थानानैबो नों गरदसे मुलि लोंहोनो हायासै। माबायदि सिख्लालै नोंलाय? खानाय गैयि खर'खौलाय रज'जानो लुगैयाखै नोंलाय खानायलाय? बिदिब्लालाय मा जानो? बेसेबां सान लागोन नोंलाय? आंथ' बुंखादों जेसेबां थाब जायो एसेबांनो नोंहाबो फैसाखौ मोनगोन, एसेबांनो नोंनि लान्थि खर'आवबो खानाय फैगोन।
मा बुरबकनि खामानि मावदों नोंलाय थाब थाब होनो हाया नामा जेनथेन मायबा मोनसे खालामनोबाबो बिनो जाहोनोनो हाया नामा दिनै मायबा मोनसे खालामनानै जाहोथारदो मैयाना जे थांबाय दिनै मायबा मोनसे खालामनाबाबो बिनो होथार खेबसेबाबो होथार बिदि गाबोन सानसे दिनै सानसे बेबायदि खारग'बाय थाब्लालाय मा जागोन बिलाय जागोन दिनै जेरैखि जाया जाथारगोन मैया जिथु मेदामा जेबोखौनो जाखायाखै नामा होननानै होनो आङो एसेबां जासिदोंमोन थेवबो जाफायासै दिनै खारग'आ दिनै जेरैखिबाबो होखागोन जायैयावबो जबरदस्ति होनो हायाना स्रोदसो जागोन दिनैथ' होथारगोन मैया होआसै दिनै होथारगोन ना नों टेनसन नाङा खालि आं खामानिखौ मावनोथ' नांगौ टेनसन नाङा जेखि जाया दिनै होथारगोन आं जायखिजाया दिनै जेरैखिजाया जबरदस्ति खालामनानै मायबा मोनसे खालामनानैबाबो जाहोथार दिनैनि सानखौ ओरैनो दा थांसै सानसे साननै थाङैनो बेबायदि गोबाव जालांगोन दिनै जेरैखि जाया मायबा मोनसे खालामनोबाबो बेखौ जाहोथार औ दाहाय सानजौफु टाइमाव खेबसे फन खालायबावगोन आं बेसे साला मा फैसा जरा लागायनानै बे मुलिखौ एसेबां दाम होनानै बायनानै लाबोदों रिक्स लानानै फैसा गैयालाबासिनो मा खालामना फैसा लानानै मुलिखौ लाबोदों साला मुलिखौ दाबो होनो हायाखै बेमारि फाग्लिथ' नों जाथारनांगोन रितु जेरैखि जायाबाबो खारग'खाया नों हालानि आखाइनिफ्राय हाबिला नोंना मायबा खामानि दङ ने फ्रि आं ओरैनो दंथ'यो माना मायबा मावनांगौमोन मावनाय माने माबा खागज बेनिफ्राय पेन बेखौ लाना फैथां आं हिसाब खालायनि मा नांगौ मा नाङा बेनिफ्राय गाबोनथ' हाथाय नालाय गाबोन नांगौ बायदि मा जिनिस नांगौ गासैखौबो लाना फैखानोसै माबाना बैफोरखौबोथ' नांगोनलै आं दासो गोसोखांदों वान टाइमा बे खांसि खुरैफोरा बे औ नांगोनथ' र' बेफोरखौ दिनैनो लिरखायाबा आरो उनाव लेट जासिगोन समफोरथ' आरो थांसिगोनानो कर्ट मेरेज खालि बे खालि बेबायदिनो थांगोन दिना नेक्स्ट खालिथ' आरो हानाय नङा बे खालि जाहोनायनि खोथा गाबोननो हाथाय साथाय खालामना सब रेडि खालायना दोनखानांगोन औ बेनिफ्राय हाइजें होनानै लाल साहा खापसे लाबो जेबो जाग्रा लाबोनाङा ओरैनो एसे सिनि होनानै हाइजें होना लाबोथां औ र' लायनि होनब्लालाय बुङोना बुङा आबिनाव सोंनाया हामगोन ना गुथालनाव ला बुङोना बुङा गुथाल सिगाङाव बुंनायासो हामगोन ना बुङा है मा जागौ मा जानांगौ जेबो नङा ओमफ्राय आबैया न'आव दंबा लिंना लाबोनाय बेखौ बेसो मिथिगोनलै आबैया मा नांगौ मा नाङा बावगारलाय लांगोन आं हिसाबफोरखौनो औ जागोन दे